खुलुमबाय हेपि बैसागु बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि दिनखौ रंजा बाजायै गासैबो रंजालायदो स' लोगोफोर दिनैनि दिनखौ मोजाङै रंजालायदो आइ आफा आनै आमाइ आबौ आबै आदै मादै गासैबो आदा बाजै फंबाय बिनानावमोन गासैबो मोजाङै फालिलायदो रंजालायदो आनान गसाइनाव बेखौनो आङो आरज गाबो जाहाथे मोजाङै रंजालायनो हाथों दिनैनि दिनाव गेदेर गोलावफोरखौ मान होयो खुलुमो बोर लायो गेदेरनिफ्राय उन्दैफोरा बोर लायो ओंखायनो दिनैहाय जोंहानि न'खरनि गासैबो आनै आमाइ गासैखौबो आबौ आबै खुलुमनो नागिरदों स' नायलांबानो जाबाय लोगोफोर आङो जोंहानि मामाखौ खुलुमग्रोबाय दायो थांनोसै आमाइ आनैखौ खुलुमनो मादै आदैमोनखौ खुलुमनो थांनोसै आबौ आबैमोनखौ स' नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर आङो थांबाय थानोसै थांनायखौ देखायला डाइरेक्ट मोनहैबाय नै फंबायजों आंजों थांनोसै दायो जोंहानि मामाखौ खुलुमखांबाय नालाय आमाइमोननाव थांनोसै आबै आबौमोनखौ आमाइ आनैमोनखौ खुलुमनो थांनोसै स' नायलांबाय थादो लोगोफोर थांबाय थानोसै आङो नै आदैमोननाव मोनफैबाय जोङो आबै आबौखौ खुलुमनो नै जोङो आदैमोननाव मोनफैबाय आबै आबौखौ खुलुमनो दा खालाम नों आंखौ बैसागु बोथोराव आलाय सिलाय दावा बिबार बारफुनाय मान्दार बिबार जाहाबनाय दखना बिदनजों समायफ्लेनाय दावा बिबार बारफुनाय मान्दार बिबार जाहाबनाय दखना बिदनजों समायफ्लेनाय सना बिरबो खंख्लानि दाउ मैना खुलुमखांबाय दायो लोगोफोर थांनोसै दायो आमाइमोननाव फैबाय दायो बाजैखौ खुलुमनो आमाइ आनैखौ आदैमोननाव खुलुमखांबाय नालाय बाजैखौ खुलुमनो फैदों दायो बाजैखौ खुलुमनो थांनोसै जों बाजै फैदो खुलुमनोसै
लोगोफोर जोंहानि आनैया बैसागोनि एसे बुंना होदो आनै आं बुरैबाय बाराबो बुंनो रोङा बे बिबागिना बुंनो होनायखाय बेखौनो बुंबाय बैसागुनि दिनै मान लानाय दिन मान लाफैदो जोंखौ दे खुलुमबाय लोगोफोर नै जोंहानि बाजैया जोंहा आमाइनि फिसालानि हिनजाव आरो जोंहानि आमाइ एसे बुंना हो आमाइ बैसागोनि बैसागो गोदान बोसोरनि माने जों दा आब' फिसाखौ आं बामना लादों नै गोदान बोसोरनि दिनै गासैखौबो माने मा होनो हामलायनाय बाहरो थाबाय आरोखि ना गोजोन्थों आदाया मा खालामदों नायखोमाहैनो आङो बा मबाइलावसो बेस्थ'थार नै आदाया खुलुमनोसै दायो आनैमोनखौ खुलुमखांबाय दायो थांनोसै लोगोफोर आमाइखौ लोगो मोनासै आनैखौ खुलुमनो थांनोसै जोङो दायो आनै थांसै थादो
लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो सिङाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय स' दिनैनि दिनखौ मोजाङै रंजालायदो नोंथांमोना गासैबो स' एसेयावनोसै लोगोफोर बाय बाय फ्रेन्ड्स